हेलो लोगोफोर एन्जर सानो फैदों एन्जर थ' नोंथांमोननो आंनि बे अन्जन बर' फिसा मोनसे ब्लगावहाय नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो नैबे जोंनि पुथिमारि दैमा आरोना दैया जानो एन्जर सानो थाखाय जों दा दै बारलांदों आरोना लोगोफोर दैमा सानखौ लाखादों ओरै थ' लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना गाबोन मर्निंनि समाव बाहायबो ब्लग भिडिअआ जागोन थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आलि सायावहाय गंसे साना होबाय नांखाबाय आरो बियो खारग'खाला लोगोफोर बेबायदि सायो आरो लोगोफोर जोंफ्रा फानखौ साखांबाय आरोना फानखौ साखाङाखै एन्जरखौसो सादों जोङो फानदों आरोना थ' लोगोफोर नेक्स्ट गाबोन मर्निंनि समावहाय सो दा थ' लोगोफोर जोंनि एन्जरा फार्स्ट गिबियावनो मासे मोनखाबाय नै मासे नांखाबाय आरोना थ' आइ मोनसे बेदर नागिराखै फार्स्ट गिबियावनो जात्रा नांबाय आरो बै गंसे नांगोन ना हैनायनि र' बिबो बेरदों लोगोफोर नैला एबार मासेबाव आरो हा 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 नै लोगोफोर मानै नांबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि ब्लग भिडिअखौ थ' मानै नांबाय आरो एन्जरा मानै जाबाय मानै थ' लोगोफोर नोंथांमोना आं दिन्थिनो मानै एन्जरखौ नोंथांमोननो दिन्थिनानै नै मानै नांखाबाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो दिन्थिलांगासिनो आङो बे मासेया दङना गैयालै दंना गैया दङ थैथायाखै गिदिरथार लोगोफोर नै नायनालाय नोंथांमोना नांदोंना मोनसेया हेलौ भाई साहब ये देखो गिदिरथार लानानै फै अबेखौ बाययाव गंसे दंबावो बेखौ लायनो थांदों नांदो ओइ बेयावबो नांदोनो लाना फै बेबायदिनो लाना फै माब्रै जाबाय लोगोफोर नै थैबावाखिसै बियो थ' लोगोफोर सोर एन्जर जायो नोंथांमोना खिन्थाहरलाय जानोबा जोंहानाव फैनो हागोन दिनै मिथिबाय थ' आखराव सादोंमोन नांखादो लोगोफोर नांखादो इबो माबा जाबाय एन्जरा माबा गिदिरथार नै वाव गिदिरथार धरिया लोगोफोर मासेबाव आरो नै हनै बाराव ओरै नाय मनायाव हा सातथा जाबाय लोगो एन्जर फोनांबाय जों दा नै मनायाव लादों आरोना लोगोफोर मनायाव नांदों लोगोफोर नै मासेबाव आरो मासे नांलायबाय खैथा जाबाय 8था 9था जाबाय लोगोफोर 9था मोनबाय आरोना ओइलाय बहा दोङोलै लोगोफोर नांदों इबो नांदों 10था जाबाय 11था जाबाय दै नै जों लासै इबो नांदों 12था लोगोफोर नै 12था मोनबाय आरोना एन्जरा थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दा फानाबो जोबखाबाय 12था एन्जर मोनबाय आरोना 18खान फान सादोंमोन नै मनासे जायां एन्जरा थ' थेंक इउ लोगोफोर नोंथांमोना आरो पिक्साराव बिबार नैला एन्जरा 12था आरोना थ' लोगोफोर दा बेखौ लोगोफोर 12था एन्जरा बेखिनियानो ओंखारबाय आरोना खाथियाव गोलैगोन बेसेसो जागोन बेयाव 1.5 किल' जागोन ना जागोन बेदरालाय बिगुर एक्सट्रा खालामखादो आरो बे पुरा मोजां बेदर थ' लोगोफोर दिनैनि आंनि बे ब्लग भिडिअआ बेखिनियावनोमोन थ' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नङा होमब्ला दा एवनानै जानांगौल'सो एन्जर बेदरखौ लाबोबाय साफा खालामबाय सावनानै दा बेखिनियाव ओंखारदों आरो बेदरा दा एवनानै जानांगौल'सो थ' थेंक इउ लोगोफोर बेखिनियावनो भिडिअआ फोजोबनाय जाबाय आरो